बड़' मिउजिक XYZ website बिगोमा सोमखोर बर'नि नखराव बिसानि दैदेनगिरिफ्रा नुजाथिहैदों। बिसानिफ्राय गोख्रों राहा लानाय जागोन बड़' मिउजिक XYZ website बिगोमा सोमखोर बर'नि सायाव। उदालगुरि जिल्लानि खैराबारि थानानि सिङाव थानाय जालुकबारि उमानन्द गामिनि सनाराम बर' आरो सबालि बर'नि फिसाज्ला सोमखोर बर'आ बर'नि माखासे सावथुनफोरखौ गावनि बड' मिउजिक XYZ वेबसाइटआव दाखा जोमै, खिथेर आरो आगर गैयै आर'नाइ फिल्मखौ फोसावनानै लादों। बड' मिउजिक XYZ वेबसाइटआव दाखा जोमै, खिथेर आरो आगर गैयै आर'नाइ फिल्मखौ फोसावनानै लानायनि थाखाय मिरु बिसानि दैदेनगिरिफोरजों लोगोसे भेरगाव जिल्ला बिसानि दैदेनगिरिफ्रा सोमखोर बर'नि न'आव थांनानै बिमा बिफाजों रायज्लायहैदों आरो सोमखोर बर'खौ थाबैनो फिल्म प्रडिउसारनि सेराव नुजाथिनो खावलायदों, नङाब्ला सोमखोर बर'नि सायाव मिरु बिसाया गोख्रों राहा लानाय जागोन होनना मिरु बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बिथाङा फोरमायो। गिबि खेबनि थाखाय मिरु बिसाया खैराबारि गामिनि, खैराबारि ओनसोलनि उमानन्द होननाय गामिनि सोमखोर बर' इउटुबार सासे दंमोन। दा बिथांनि न'आव जों फैदोंमोन। बिथाङा जोबोर मोनसे इन्डास्ट्रिनि एगेन्स्टआव क्राइम मावदों। बे जाहैबाय गाव निजायै मोनसे वेबसाइट खुलिदों। वेबसाइटआ जाबाय बड' मिउजिक .xyz होननाय। बेयाव माने रिया ब्रह्मनि खिथेर, पंकज लाहारिनि दाखा जोमै आरो अनजालुनि आगर गैयै आर'नाइ, बे गांथाम फिल्मखौ बोरै बोरै मोनखो, खावखो ना माखो, खावनानै माने गावनि वेबसाइटआव होनानै सेल खालामबाय दंमोन आरो फानबाय दंमोन, जेनेबा पेड श'बो खालामदोंमोन आरो बियो। दा बिथांखौ जोङो मिथिनानै जों बिथांनि गामियाव फैनानै न'खराव हाबनानै जों नागिरदोंमोन, गथ'आ गैया बियो। दा बेबायदि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि एगेन्स्टआव जाय बिथांमोना इउटुबाराव इलिगेलि आपल'ड खालामबाय दं बा वेबसाइटआव इलिगेलि सेल खालामबाय दं, पेड श' खालामबाय दं, दा बिथांमोननि एगेन्स्टआव जोङो बिसाया इनकुवेरि खालामगासिनो दं। सारा आसामाव बे सोलिगोन आरो दिनै गिबि खेबनि थाखाय जों बेयाव हाबफैनाय जादों। आरो जा जा गथ'फोरा बेबायदि खामानिखौ मावदों, बिथांमोना आयेननिफ्राय जेब्लाबो दाय मावबाय नालाय, जोंनि नोजोरावबो दाय मावबाय, बिथांमोनखौ जों आयेननि राहा लानानै साफा साफा हमजोबगोन। हमजोबनानै जों मिमांखा खालामनायनि लामायाव फैगोन। नङाब्ला जोंनि इयुननि जा प्रडिउसार फिल्म दिहुननो गोनां, बिथांमोना गिनानै दं, समखिनानै दं। फिल्म दिहुनखांनायनि उनावबो अटिटि प्लेटफर्माव होनानै जुदि फाननो हाया, बेबायदि नायहोनानै रायजो राजानो सुबिदा खालामनानै होनो हाया, गिनाय मोनो, अब्ला फिल्म इन्डास्ट्रिया जेब्लाबो फिल्म दिहुननायनिफ्राय गोजानाव थाहैनाय जागोन प्रडिउसारफोरा। स' बेखौ जों लानानै जोंनि बिसानि जा मोनसे थाखानाय रिजलिउसन, बेबायदि इलिगेलि आपल'ड होनाय, इउटुबाव आपल'ड होनाय बा गावबा गावनि वेबसाइटआव आपल'ड होनाय, बिथांमोनखौ जों नागिरनानै साफा साफा हमनानै बुजायनायजों लोगोसे बिथांमोनखौ जों जोंनि नोजोरजों जा हायो बेबायदि रायज्लायनानै मिमांखा खालामनायनि माखासे बिथांखि लानाय जागोन। आं दिनै बेखिनिखौ बुंनानै फोसावो। दिनै जों सोमखोर बर', उमानन्द गामिनि, खैराबारि ओनसोलनि, अदालगुरि डिस्ट्रिक्ट, जों बेयाव दिनै हाबफैग्रोनाय जादों। बिथांखौ जों लोगो मोनासै, बिमा बिफाजों रायज्लायबाय आरो गामिनि नेहाथारि आफादगिरिजों जों रायज्लायनानै जों उननि समफोराव बेखौ मिमांखा खालामनायनि मोनसे बिथांखि लानानै जों दिनै फोजोबथ'नानै दोनबाय। गोजोन्थों।